दिनैनि गिबि सानाव नोंथांखौबो मोनसे हाबाफारियाव लिंहरनाय जादों मा बुंगोन नोंथाङा? आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे 62थि बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना आंखौ लेंहरदों सासे बेखेवगिरि हिसाबै आंखौ मोनसे हाबाफारियाव लेंहरदों माने फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारियाव दा बाव लेंहरनानै आंखौ फंनैसो बुंनो थाखाय खाबु होनायखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा मा बुंगोन दानि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोनसे थावनियाव सहैनो थाखाय बा मोजां लेखा फरायनो थाखाय माबायदि जिहेतु नोंथाङा सासे एचएस पास खालामनाय सुबुं आं बेखौनो बुंगोन दिनैनि जोंनि बर' फरायसा गथ'फोरखौ जाहाथे बिथांमोना गावबागाव थांखिखौ सुफुंनायाव गोबां खस्थ' खालामनांगौ जायो गोबां जेंनाफोर दं बयनाबो दिनै आंनाबो माखासे जार्नि दंमोन आंनि जार्निखौ गोबाङानो मोनथिबाय आं माबायदि फरायनानै फैया आंबो सासे बर' मिडियाम फरायनानै फैदों होननानै बयबो मिन्थिगौ बेनिखायनो आंखौ दिनैनि हाबाफारियावबो लेंहरदों आं जोंनि बर' फरायसाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे थांखिफोरखौ बिथांमोना थिग खालामो आरो थांखिखौ सुफुंनो थाखाय जेसेबां खस्थ' खालामनांगौ बेफोर स्ट्रेटेजिखौ गावबागाव बानायनानै लायो मानो होनब्ला दानि जुगाव बिराद कम्पिटिसन आरो माबायदि फरायनांगौ आजिखालि मोनजोबखासै इउटुब बा कचिं आजिखालिनि गथ'फ्रा बिराद सांग्रां जाबाय दा खोथाया जाहैबाय थांखिखौ सुफुंनायाव गोबां स्टुडेन्टफ्रानो माने फकासाव थाया माने कनसेन्ट्रेसनाव थाया जाहाथे गावनि थांखिखौ माने डिजायारफ्रा थिग थायो बा कनसेन्ट्रेसन थाबाय थायो फकास थाबाय थायो माबायदि फरायनांगौ फरायबाय थालाङो माने पेसेन्स थानांगोन माने फेलार्सआ जाबाय थायो बे फेलार्सफोरखौ माने जाबाबो माने जेनालासेनो जोंनि बर' फरायसाफ्रा नाजाबाय थानांगोन गासिबो फिल्डआवनो गाव गावनि थांखिखौ सुफुंनांगोन आरो सुफुंनो थाखाय ओरै मोनसे साननाय फैयो मिडियामखौ लानानै बर' मिडियाम फरायब्ला साक्सेस जानायाव किसुमान उसुबिदा जायो इंलिश मिडियाम बे खेत्रआव एसे मा बुंगोन? उसुबिदा जायो माने चेलेन्जेस थायो जोंनि बर' मिडियाम फरायनानै माने जोङो गुबुन मिडियाम माने हायार लेभेलाव फरायहैनांगौ जायो माने लेंगुवेजनि एसे बेरियार थाया नङा खिन्थु बेखौ ओभारकाम खालामनो हायो आरो एग्जाम्पल दं जोंनि बर' मिडियाम फरायनानै IAS जानायनि एग्जाम्पल दं साइन्टिस्टफोर दं डक्टर्स दं आसाम सिभिल सार्भिसाव गोबां माने अफिसार्सफोर दं माने बर' मिडियाम फरायनानैबो माने उथ्रिसारनो हानाय मिडियामनि खेथ्रआव आं बेखौनो बुंगोन एसे चेलेन्जेस थायो जोंहा दा बेखौ जोङो अभारकाम खालामनो हायो बियो इंलिसआ मोनसे जास्ट लेंगुवेजसो जेरै जों गुबुन लेंगुवेजखौ जेरै सोलोङो थिग बिदिनो माने इंलिसखौबो जोङो हायार स्टाडिसाव इम्परटेन्ट नालाय बेखौ जोङो सोलोंनांगोन खिन्थु बिदि नङा कि बर' मिडियाम फरायनानै नोङो सोरबा सासे स्टुडेन्टनि टेलेन्टखौ डिसाइड खालायो टेलेन्टआ माने बयनावबो थाखायो बर' मिडियाम हक बा इंलिश मिडियाम जास्ट माने जोङो थांखि गावबागाव डाइरेक्सन बा स्ट्रेटेजिया थिग थाबानो मिडियामा एथ' बिदि हेम्पार खालामा आरो गावबागाव थांखिखौ सुफुंनो हागोन आरो। थेंक इउ।